गोथौ आनान गसाइ बोसोर गोदानाव जोंनि खुलुमनाय नाजावफैया आफा दहाय आफा बोसोर गोदानाव जोंनि न'खराव गामियाव रायजोआव रावबो बेमार आजार खैफोद आफोद जाथों बयबो सुख सान्थियै फिसाजों फिसौजों रायजोआ मोनजाथों रायजोफोर गाज्रि दामोन माने जोंहा बैसागो बायसि माने इफोरनिया खम बाराया जाखायो जोंना एक्टिंफ्राबो माफ्राबो आरो बे एफा खम बेसि जानायफोरखौ गाज्रि दामना नोंथांमोना बारा जाबायलै बे बुरबकनिया होलायनानै बुंनो नाङा आरोना माने जोङो बिदिनो बैसागु समाव गामियैनो माने बयनिबो न'खरावनो हाबनाय जायो न'खर न'खर बयनिबो न'खराव हाबनाय जायो आरो सनमान लायो गिदिरफोरखौ सनमान लायो उन्दैफोर बैसागु बोथोरा रंगिना संगिना बर'नि आंगो खाम जथा सिफुं बर'नि गामियाव देंखो रिङो लोगोफोर दामना हो खाम सेरजा बैसागु मागिनि नफा नफा बैसागु रंजानि बिनि बारा बैसागु मागिनि नफा नफा लोगोफोर जों बिदिनो बैसागु बोथोराव बिदिनो रंजानाय जायो ओमफ्राय दा बे समाव सनाफ्रा फैगासिनो बोथोर गिदिं गिदिं बारदै सिख्लाया सिमब्रेलाय सिमब्रालाय बिमानि लांगोना गाफैलायबाय हाय लोगो गाफैलायबाय सिख्ला बैसोआबो दावरे जावरे खांबाय हायलालाय हुइलालाय मोसानो गोसो जाबाय बैसागु बोथोरनि जोमै सेंग्रा खाम दामदों आगैलै सना हिरदलाय बादलाय मोसाफैदों मेथाइ खनै खनै गोसोनि दाहार ओंखारफैलै सनाफोर मेथाइ खनै खनै गोसोनि खोथा फोरमायनि फै बोरायनि देहाया बोराय नङा लुबैदों होननानै आबैया फोरमायदों मेगनानो नुला होननानै मा खालामनो आंबो उफाय गैया आं बेखौ लानानै थांनो सानदोंमोन जेरावखि थाङा थ' आबै होननानै नाथाय आबैया बुंबाय मेगनानो नुला आं मा नुबावगोन होननानै ओंखायनो दुखु मोनदों गोसोआव नायनोसै खिन्थु आबैया बुङोमोनबा ना आं बेखौ लानानै थांगौमोन बैसागु होनब्लानो एवखां सावखां हाबाब बैसागु फैब्लानो रंजानो मोसानो उसाव बादाव हाबाब सुपार दे आयै फिसौफोर अन्थाव बाथावनो न' अके ना बाफोर अके दा अके आमाइखौ एक्टर बायदि ओंखारदों दा एकदम दा बुंसै गोदान बोसोरनि नै दान बान्था हरो मोसानायखौ जोंनि मोजां मोननानै माने मोसानायफोरखौ मोजां मोननानै गोदान बोसोरावबो डिमान्ड गैया दे बेनाव हरो जोंनाव 500 थाखा गाहाम हरो सोनानै रंजाबाय मोसाबाय दिनै रंजाया
अननानै गोमसार होगोन दिनै बैसागु फालिगोन रंजायै मोसायै बे दामदो बे खाम जथा जोंहा बानायसो उदां दैमारि बिथाङा 50,000 आरो बेजों लोगोसे जोंहा सन्जय बसुमतारी बिथांनोबो 50,000 होदों दा गासै 70,000 बान्था सफैदों जोंहा बानायसो उदां दैमारि बिथाङा 50,000 आरो बेजों लोगोसे जोंहा सन्जय बसुमतारी बिथांनोबो 50,000 होदों दा गासै 70,000 लानो हायो आरो रायजोआव फैसाया मेरला दंखायो आरो सोरबा सोरबा बे एसे फैसा गोनां मानसिफ्राबो मालाय गोसोबादि गोसो खुसियै प्राइजखौ होनाय जादों आरो उनावबो होबाय थागोन बेखायनो आङो बे जोंनि गासिबो बिहामजोआनो जा बिबाजैयानो जा